खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरिफोरनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 3 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, थांखि लानाया जाफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा नुजाथिगोन। साना एरैनो बारलांगोन। वृष राशि, रां रुपा खहा जानो हागौ। नाङै खामानियाव खरसा जासोगोन। जानाय लोंनायाव सम बारलांगोन। मिथुन राशि, गोसो थोनायनि बान्दोआ गोरा जागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। साननाय लुबैनाया मोगथां महर मोनगोन। कर्कट राशि, गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन। थांखि फारसे दावगालांनो हागोन। साना गाहामै बारलांगोन। सिंह राशि, गोसोआव गिनाय सोमजिगोन। नंखाय बाथ्राखौ लानानै दावराव दावसि जानो हागौ। उसुखुथु थाथिर हायैजों साना बारलांगोन। कन्या राशि, आंगो लोगोफोरानो खैफोदाव खोख्लैनो हागौ। गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। तुला राशि, सुथुर जोबस्रांगोन। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। रंजा बाजा थानो हागोन। वृश्चिक राशि, दोहोन आरजिनायाव फेलें जागोन। नखरनि हालोदा गाज्रि थासारिजों भुगिनांगोन। रां रुपा खहा जासोगोन। धनु राशि, गावनि आंगो आंगोफोरजों मोजां सम बारहोनो हागोन। आखायाव मोजां खामानि फैगोन। गोथार गोसोयै थानो हागोन। मकर राशि, दुखुगोनां सान। नखराव जेंना नुजाथिगोन। बिमा बिफानि सिमांखौ जाफुंहोनो हानाय नङा। कुम्भ राशि, समाजाव मोजां मुं मोनगोन। बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन। रंजा बाजाजों साना बारलांगोन। मीन राशि, मावनो लानाय खामानिया जाफुंगोन। थांखियाव सहैनो हागोन। बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।